खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। BTR गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि बिथाङा BTRनि CM प्रमद बर', लरेन्स इस्लारि आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनखौ 20 साननि थाखाय जेलनिफ्राय पेर'लाव फैनाय समाव लोगो हमनो लिंहरब्लाबो थाङाखै होननानै अजद दैखांदों APBनि आफादगिरि डक्टर अनजलि दैमारि बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला रन्जन दैमारि बिथाङा 20 साननि थाखाय जेलनिफ्राय पेर'लाव फैनाय समाव प्रमद बर', लरेन्स इस्लारि, दिपेन बर' बिथांमोनखौ लेंहरनो थिननायखाय आं लेंहरदोंमोन, नाथाय बिथांमोना गावजों गावसो थुनज्लायनानै 20 सान जाब्लाबो जेबो खौरां हरफिनाखै आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बेनि सायाव जेबो फिननाय हराखै। प्रमद बर' बिथाङा CM हिसाबै मुखुब थानो हागौ, नाथाय एबसुआ गासैनिबो थाखाय होननानै बुंनानै लायो। बे हिसाबै एबसुआ फैनांगौमोन, नाथाय बिथांमोना लिंहरसेयावबो जेबो खौरां हरफिनाखै आरो खौरां लाहैयैआ जोबोद दुखुनांथाव। रन्जन दैमारिखौ लोगो हमनो थाखाय अरुणाचल, त्रिपुरा, मेघालय गोबां जायगाफोरनिफ्राय लोगो हमफैदों, नाथाय बिथांमोना सासे सागानगिरिखौ लोगो हमहैयैआ जोबोद सोमोनांथाव जादों। दायो बिथांमोना BTR गोरोबथा खालामबाय, जेबो गिनांगौ गैया, नाथाय बिथांमोना फैयैनि आन्दोआव मा दं होननानै सोंथि खालामदों APBनि आफादगिरि डक्टर अनजलि दैमारि बिथाङा। एबसुनि दैदेनगिरिफोरखौ BJPनि मावथिफ्रा गाग्लोबनायनि सायाव खेंफोरथि होदों खाग्राबारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बिथांमोना फोरमायथिदों दि जानानै थांनाय जाथायखौ लानानै जों बिथांमोनखौ सोंखारिदों, मानोना बेवहाय खाग्राबारि एबसुखौ लाफानानै बिथांमोना जाखिनि खोथा बुंनानै बदनाम खालामदों बेयो जोंनि थाखाय जोबोर दुखुनांथाव। जानानै थांनाय जाथायाव BJP आरो UPPLनि गेजेराव गावजों गाव बाथ्रा दान्थेलायबाय थानाय जादोंमोन, जेराव मोन्नैबो दोलोनि सोद्रोमाफोरनि थुबुर जानायाव थांलाय फैलाय खालामनाय लामाया बन्द जादोंमोन। बे समावनो जों एबसुनि हान्जाया डिमाकुसिनिफ्राय फैबाय थानाय समाव बिसोरनि बाथ्रा दान्थेलायनायाव थुबुर जानानै लामाखौ बन्द खालामनानै लानायनि थाखाय जों थाद'नो गोनां जायो। दसे समनि उनाव पुलिसनि हान्जाया थासारिखौ सामलायफैयो, नाथाय बे समावनो BJP दोलोनि सोद्रोमाफ्रा एबसुखौ नुनानै उल्थायै एबसुखौसो राजखान्थियाव बाहागो लायो होननानै बायदि आरजाथाव नङै रावफोरजों सोंखारियो। बेजों लोगोसेनो बिथांमोना जोंनि गारि साबिखौ सेख'नानै लानायजों लोगोसे गारिनिफ्राय ओंखारनो हुमखि होयो। बिथांमोनखौ जों गारिनिफ्राय ओंखारनानै गोबां बुजायनो नाजादोंमोन, नाथाय जोंनि रावखौ फंसेबो खोनासङाखै आरो एबसुनि सासे सोद्रोमाखौ बिथांमोना आखाय होदों, बेखौ लानानै जों दुखु मोनदों। बेखायनो जों खावलायदों जाहाथे फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ बयबो राजखान्थि हान्जाफ्रानो मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों बारहोयो होननानै बुंथियो खाग्राबारि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। हाउलिनि राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गारि ड्राइभारआ जायगायावनो जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बादिब्ला कचबिहारनिफ्राय इटानगर फारसे फैबाय थानाय गंसे बास गारिया गावनि सालायनाय दिगखौ सोलायनो नागिरनाय समावनो गंसे ट्राक गारिजों सौग्रावनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाथाया जायो, जेराव बास सालायगिरिया जायगायावनो जिउ खहा जायो आरो बास गारियाव थानाय 4 दावबायारिफोराबो गोब्राब जोखोम जायो। हाउलिनि 27 नं राजा लामायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। 14 नं चिरांदुवार बियाबनि 3 नं टिबिटला गामियाव जानानै थांनाय जाथायनि सायाव नंखाय फोसावनायनि थाखाय खेंफोरथि होदों बिरदाव मोसाहारि बिथाङा फोरमायथिदों दि 3 नं टिबिटला गामियाव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि थांनाय सानफ्राव बे गामियाव जाम्फै जावनाय, बान्दो खोनाय आरो गुबुन खामानि मावनायफोरखौ लानानै गामिनि सुबुंफ्रा जोंखौ लेंहरदोंमोन आरो रायजो राजाफ्रा लेंहरनायखायसो जों थांनानै खामानि मावनाय मावैनि सायाव रायज्लायबाय थानाय समावनो UPPL दोलोनि सोद्रोमाफोर जेरै रामु किस्कु, हपना हासदा, सत सरेन, सुनिल हेम्ब्रम, रबिराम टुडु आरो सुमन मुर्मु बिथांमोना जौ लोंनानै सावरायबाय थानाय समावनो थासारिखौ दुंहाव खालामफैयो आरो BPFनि जानानै जोंखौ मेल खालामदों होननानै नंखाय बांसावदों, नाथाय जों बे गामियाव थांनानै रावबो राजखान्थि हान्जाखौ हेफाजाब होनो थाखाय मेल खुंफैयाखै आरो जों दासिम डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांजों जयै गसंथानानै दङ आरो बिथांनि हेफाजाब होगिरिफ्रा रावबो राजखान्थि हान्जाजों जयनिं जायाखै। बेजों लोगोसेनो UPPLनि माखासे सोद्रोमाफोराबो आंखौ हुमखि होनाय आरो गावनो नागिरनायनि सायाव खोथा बुंदों। बेबादि हुमखि होग्राफोरनि सायाव आं आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो गोख्रों रावजों दाबि खालामदों बिरदाव बसुमतारी बिथाङा। 14 नं बावखुंग्रि बियाबनि नायगावनि BPFनि इउथ अफिसखौ हराव UPPLनि सोद्रोमाफ्रा फैनानै गाग्लोबदों होननानै अजद दैखांदों BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला UPPL दोलोनि सोद्रोमाफ्रा BPFनि इउथ अफिसखौ गाग्लोबनायजों लोगोसे गंसे बलेर' गारिनि ग्लासखौबो बुफाय बुसि खालामनानै गालांदों आरो गंसे बाइकखौबो सिफायनानै गालांदों।
UPPL दोलोआ जोबोद सिगांनिफ्रायनो BPF दोलोखौ हिंसायारि जाथाय खालामबोबाय थादों। जेरै BPFनि फिरफिलाखौ सावनाय आरो गोबां जायगायावनो BPFखौ टारगेट खालामबाय थादों। बेनि अनगायैबो थांनाय MP इलेक्सनावबो आंनि न'खौ बिथांमोना गाग्लोबदोंमोन आरो दाबो टारगेट खालामबाय थादों। आथिखालाव एबसुआनो UPPL आरो UPPLआनो एबसु। आथिखालाव एबसुनि लिडारफोराबो थोंजोङै फैनानै राजखान्थियाव मोनाबिलि समाव बेरायो। बिथांमोना दिनै जोंनि समाजखौ गाज्रि खालामनो थाखाय ओंखारबोदों। रायजोफ्रा बेखायनो बे खेबाव UPPL दोलोखौ लुबैयाखै, BPF दोलोखौनो नागिरफिनदों। EM फेरेंगा बिथाङाबो MP इलेक्सन उननिफ्रायनो हाग्रामा महिलारिनि BPF दोलोआ सोरखाराव फैफिनोब्ला हिंसायारि जाथाया जाफिनगोन होननानै बुंबाय थादों। नाथाय UPPL दोलोआसो सिगां हिंसायारि जाथायखौ खालामनानै लाग्रोदों। हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना हेलिकप्टार लाबोनायाव गोबां बायदि रावजों सोंखारिदोंमोन। नाथाय बिथांमोना रायजो राजाफोरनिफ्राय जाख्ल'वाखैब्ला बबेनिफ्राय 20 कोटि फोसावदिं मेलाव बाहायनो थाखाय हेलिकप्टारखौ लाबोनो हाखो होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा। BTC 20 कोटिखौ लानानै राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव सोलिदों हिंसायारि जाथाय। 20 कोटिखौ लानानैनो गारिखौ बुख्रुबनाय, बबेबा राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरखौ गाग्लोबनाय थासारिया सोलिबाय थादों। बेनि गेजेरावनो 11 नं बावखुंग्रि बियाबाव तिनटिला ओनसोलाव हरनि समाव BPF दोलोनि माखासे सोद्रोमाफ्रा UPPLनि सोद्रोमाफोरनि गंथाम बोलेर' गारिखौ ग्लास बुफायनानै बुफाय-बुसि खालामदों आरो गारियाव थानाय UPPLनि सोद्रोमाफ्रा गाग्लोबनायाव जोखोम जादों। बे जाथायखौ लानानै यमरन्जित बसुमतारी बिथाङा गोख्रों अजद दैखांदों। बिथाङा फोरमायथिदों दि दनेश्वर गयारी बिथाङा हरनि 8:30 रिंगासो समाव मोनसे 20 कोटि मेलाव बाहागो लादोंमोन। बे मेलाव बाहागो लाखांनायनि उनाव बिथाङा बावखुंग्रि बियाबनि तिनटिला ओनसोलाव गावनि बुफाय-बुसि खालामग्रा हान्जाखौ गंसे नखराव गालांनानै हरनि 9:30 रिंगा एबा 10 रिंगासो समनि गेजेराव बिसोरनिफ्राय गं 50सो गारि फैनानै बिथांमोना UPPL हान्जानि मददगिरिफोरखौ गाग्लोबदों आरो गंथाम बोलेर' गारिखौ बुफाय-बुसि खालामदों आरो बिथांमोना UPPL हान्जानि सोद्रोमाफोरखौ रड लावथिजों बुदों आरो खुख्रिजोंबो दाननो नागिरदोंमोन, नाथाय हास्लाबाखैसै होननानै फोरमायदों। जेखियानो जायाथों मानो दनेश्वरा सासे बुफाय-बुसि खालामग्रा हान्जाखौ फिसियो आरो बिसोरनि आखला बुख्रुब-सुख्रुब खालामनो मोजां मोनग्रा बेयो रोखा जादों। जों BTC हालामाव प्रमद बर'नि दैदेननायाव गासैबो हारिनि सुबुंफोरखौ लानानै मोनसे गोजोन थासारि लाबोनो नाजादोंमोन, नाथाय बिथांमोना हाग्रामा महिलारिया जेनगोनखौ मिथिखानायखाय आरो दनेश्वराबो जेनखानायखाय UPPL दोलोनि सोद्रोमाफोरखौ गाज्रि गाग्लोबदों। बेखौ लानानै जों बिथांमोननि सायाव केस थिसननाय जाबाय आरो थाबैनो दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय दाबि खालामदों यमरन्जित बसुमतारी बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।